गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो गावसोरनि बेसेन गोसा समखौ गारनानै आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौबो आंनि जेसेबांनाखि भिउवार्सफोर दङ, साबस्क्राइबार्सफोर दङ, साफ्रोमनिसिमबो आङो गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय। उनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम मोनसे एग्जाम्पलनि गेजेरजों मोननैसो गोथार बाइबेलनिफ्राय बाइबेल सिरिफोर दिनै आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायलांगोन आरो बे एग्जाम्पलनि गेजेरजों बा बे मोननैसो बाइबेल सिरिनि गेजेरजों गेदेरथार सोलोंनायखौ मोननो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बे समाव मिजिंथिहरदों। उनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि जेनाखि भिडिअ, बे भिडिअखौ आं बेनि सायावनो दिनै बानायनाय जादों। बेनो जाहैबाय नलेज अफ द फिउचार। बे नलेज अफ द फिउचारनि बाथ्राखौ लानानै बा बे सेन्टेन्सखौ लानानैनो नोंथांमोनजों माने फंनैसो मोजां गाज्रि शेयार खालामनो आङो सानबाय। उनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै जों साफ्रोमबो ना बुहुमाव थानाय सुबुं हारि जों बयबो we dreams for our future and better life। नंगौना नङा? जोंनि इयुननि थाखाय जों सिमां नुयो, जों मोजां जिउ खांलांनो थाखाय जों दिनै सिमां सुजुयो आरो सिमां नुयो। दिनै बेबायदि सासेबो सिमां नुयै बेबायदि गैया होननानै आं सानो। बेनो जाहैबाय गावनि मोजांनि थाखाय जों दिनै बयबो सिमां नुयो। आं बेबायदि खालामगोन, आं बेबायदि मावगोन, फैगोन बोसोराव आं बेबायदि थाखा फैसा मोनहैगोन, आं बेबायदि इनकाम खालामगोन, बा सासे हालुवा आबादारि मानसियाबो आं बेबायदि आबाद खालामनानै बेबायदि आबाद दिखोगोन ना, बेबायदि मोनगोन, अनेक बायदि बायदि जों दिनै सिमां नुयो आरोखि ना, बेबायदि दिनै जों सिमां नुयो। उनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नाथाय जोंनि बे जे सिमां ना, जोंनि जेनाखि ड्रिम्स, जे नलेज अफ द फिउचार, बे गासैबो मायाव नोंथांमोना मिथिगौ ना? जोंनि बे गासैबो बे गोथार बोलोग्रा गोथां इसोरनि आखायावसो दिनै दंजोबो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै जों जेखि सिमां नुवा मानो, दिनैनि बे नलेज अफ द फिउचार बे गासैबो इसोरनि आखायावसो दिनै दंजोबो। जोंनि गोबांथार स्टुडेन्टसफोर दिनै सिमां नुदों, आं दिनै बेबायदि मावगोन, बेबायदि खालामगोन, बेबायदि फरायगोन, फरायखांनायनि उनाव आङो बेबायदि जागोन। सासे थाखा फैसा गोनां मानसियाबो दिनै सिमां नुदों जानांगौ, आंनि धोन सम्पति थाखा फैसाखौ लानानै आं बेबायदि खामानि मावगोन होननानै दिनै सिमां नुदों जानांगौ, बा नलेज अफ द फिउचार दिनै बे जादों जानांगौ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नाथाय आङो बुंबावगोन, जोंनि गासैबो जे सिमां इसोरनावसो, इसोरनि आखायावसो दिनै दंजोबो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव मोनसे एग्जाम्पलखौ नोंथांमोनजों शेयार खालामनायनि सिगां गोथार बाइबेलनिफ्राय आं मोनसे बाइबेल सिरि फरायनानै नोंथांमोननो आङो गिबियावनो खोनासंहोग्रोनो गोसो जाबाय। नोंथांमोना बेखौ खोनासंनानै लाग्रोदो। आं फरायनानै खोनासंहोनि। गोथार बाइबेलनिफ्राय बेखौ मोननो हागोन। बोसोन बिजाब 23 बालाबनि 5 सिरि, Proverbs chapter 23 verse 5 आवहाय बेबायदि बुंदों, नोंनि थाखा फैसाया दैयावनो थांगोन, गां रानाय खुरुवा दाउ बादि बिरलांगोन। खोनाबायना? अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव मोनसे बाथ्रा बुंदों, नोंनि थाखा फैसाया दैयावनो थांगोन, गां रानाय खुरुवा दाउ बादि बिरलांगोन होननानै बुंदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेयाव गोबां बाथ्राफोर दिनै दङ। मानो बे बाथ्राखौ दिनै बुंदों मिथिबायना? आं दहाय एसे गिबियाव नोंथांमोनजों शेयार खालामबाय जे जोंनि गासैबो ड्रिम्स बा सिमां मावनो लानाय थांखि उद्देश्यफ्रा इसोरनि आखायावसो, जोंनि आखायाव नङा। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव नोंथांमोननो बा नोंथांमोननिसिम मोनसे एग्जाम्पलखौ आङो बेनि गेजेरजों आङो लाबोनो सानदों। नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय। आरो बे एग्जाम्पला दिनै बेनो जाहैबाय, सासे गाइखेर फानग्रा हिन्जाव आरो बेनि गाइखेरनि बाल्थिं। खोनाबायना?
मा होननानै बुंदों सासे गाइखेर फानग्रा हिन्जाव आरो बिनि गाइखेरनि बाल्थिं बेखौसो दिनै नोंथांमोनजों आं गिबियावनो शेयार खालामग्रोनो सानबावबाय दा सासे गाइखेर फानग्रा हिन्जाव दंमोन आरोखि आरो बे सासे गाइखेर फानग्रा हिन्जावा सानफ्रामबो बियो ना न' हाबै हाबै गाइखेर फानबाय थायो आरोखि गाइखेर फानबाय थिंबायो आरोखि बयनिबो न' हाबै हाबै आरो बे हिन्जावा गाइखेर फाननानै गोबांथार दिनै थाखा फैसाबो दिनै मा आरजिनो हायो दैट मिन्स खामायनो हायो थाखा फैसाखौ गाइखेर फानै फानै बे हिन्जावा अब्ला सानसेखालि बे हिन्जावा ओरैबायदि सानबाय जे आङो गाइखेर फाननाय फैसाजों गोबांथार जिनिसफोर मुवाफोर दिनै आङो सोरजिनो हायो बा आङो बायनो हायो होननानै दिनै बेबायदि सानबावासै अब्ला बेबायदि सानबाय थानायावनो ओरैबायदि सानबावबाय आरो आङो माथाम माब्रैसो दाउ बिमा बायनानै फिसिबावनोसै बा दोनबावनोसै आरो बे दाउ बिमाफ्रा सानफ्रामबो बिदै दैगोन आरो बे दाउदैफोरखौ फाननानै आङो गोबांथार रां आरजिनो आं हाबावगोन बेबायदिनो सासे गाइखेर फानग्रा हिन्जावा सिमां नुबाय आरो सानबाय आरो बियो सानबावासै बे दाउदैखौ फाननानै गोबां रां मोननानै मा बायगोन आङो गांसे गुफुर ड्रेस आङो बायगोन मानोना गुफुर ड्रेस बायोब्ला बा गुफुर ड्रेसखौ गानोब्ला आं इनायनो समायसोगारो आरो बेजों लोगोसे आंनि जानजियाव खाग्रा बेल बा फिथाबो दिनै आङो बायनानै लागोन आरो सानसे आङो बे गुफुर ड्रेसजोंहाय मेलायाव थांगोन आरो गोबांथार मानसिफ्रा आंखौ मेलायाव मोजां नुगोन आंखौ बेरायनो लिंगोन नाथाय आङो थांनाय नङा बिथांमोना गाज्रि होननानै आङो थांनाय नङा बेबायदि सानगासिनो दं आरोखि बे सासे गाइखेर फानग्रा हिन्जावा थ' अब्ला बे समाव मा जायासै नोंथांमोना मिथिगौना अनसायग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर बेबायदि सानबाय थाफुनायावनो बे गाइखेर फानग्रा हिन्जावा गावनि खर' सायाव जे गाइखेरनि बाल्थिं दङ बेखौ बावफ्लांगारदों दैट मिन्स बे बाल्थिङावहाय ना बाल्थिं बुंजासे बे हिन्जावनि खर' सायावहाय गाइखेर दिनै दंमोन दिनै साननायावनो बेखौ दिनै बावफ्लांबाय आरोखि बियो अब्ला बे समाव मा जायासै बे हिन्जावा बेबायदि सानफुबाय थानायावनो हठात गावनि खर'खौ गाहाय फारसे बियो खालामफ्लांबाय जेब्लानाखि बियो खालामफ्लाङो अब्ला बे समाव मा जायासै गाइखेरा हायाव गासैबो गोग्लैजोबबाय दैट मिन्स लखबजोबबाय आरोखि अनसायग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर आरो मा जायासै जेब्लानाखि गाइखेरा हायाव गोग्लैजोबो अब्ला बे हिन्जावा आयै गाइखेरा गोग्लैजोबबाय आयै हाबाब होननानै गाबै गाबै गाबनानै बियो न'आव थांफिननो गोनां जायासै अनसायग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला आसा खालामो नोंथांमोना बे एग्जाम्पलनि गेजेरजों खुब गेदेर बा रोखायै माबा मोनसे सोलोंनो बा मोनदांनो हादों होननानै बे समाव आं मिजिंथिदों अब्ला खोनाबायना अनसायग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै मा रोखोम जों दिनै सिमां नुयो जोंनि फिउचारनि थाखाय जोंनाव मा रोखोम नलेज दं नलेज अफ द फिउचारावहाय अनसायग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर थ' अब्ला फै जों बे समाव मोनसे बाइबेल सिरिनि गेजेरजों जों एसे गोथौयै जोङो मिथिनानै लानि आरो सोलोंनानै जोङो लाबावनि गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे बाइबेल सिरिनि गेजेरजों मानोना अनसायग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जेसेबांनाखि माने सिमांजों बुंफबनाय ड्रिम्सजों बुंफबनाय फरायनायनि उनाव आं बेबायदि जागोन स्टुडेन्टसफोर बिमा बिफाफोर बिदा फंबाय बिब' बिनानावफोर गावसिनि धन सम्पतिखौ लानानै सिमां नुनायफोर बेबायदि आंनि भिडिअखौ नायदोंब्ला माने माबा मोनसे मोनदांबाय बा सोलोंनो हागोन होननानै आं बे समाव मिजिंथिबावदों अब्ला जोङो बे मोनसे बाइबेल सिरिखौ फरायनानै जों खोनासंज्लायनि ना बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 16 बालाबनि 3 सिरियाव बेबायदि बाथ्राखौ बुंदों प्रभार्ब्स चैप्टर 16 verse 3 आवहाय बेबायदि बुंदों खोनासंबानो जाबाय नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबोनिफ्राय बोर बिदो अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन खोनाबायना अनसायग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर खनसेबाव नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबोनिफ्राय बोर बिदो
अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन। खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर? नङाब्ला जे जोंनि मावनो साननाय लानाय खामानिफोर, जे जोंनि उद्देश्य थांखि प्लान पलिसिफोर, बे थांखिनि थाखाय, बे उद्देश्यनि थाखाय, बे प्लाननि थाखाय जों जुदि इसोरनाव बोर बिनानै लायाब्ला, जों जुदि इसोरनाव जोंनि थांखिफोरखौ जुदि जों गथायनो रोङाखैब्ला मा जागोन? जोंनि थांखिफ्रा मिथिगौना? अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बै सासे गाइखेर फानग्रा हिनजाव बादि गासैबो नस्थ' जाजोबगोन जोंनि थांखिफ्रा। मानोना बै सासे गाइखेर फानग्रा हिनजावा गावनि थांखिखौ इसोरनो दिनै गथायाखै। बिथाङा मा खालामदों? गाइखेर फाननानै फैसा मोननायखाय ना माबोरैबा धन सम्पतिखौ खामायनो हागोन, माबोरैबा मा खालामनो हागोन, सिमांसो नुबाय थाफुनायावनो दिनै बेबायदि घटना जादों। नाथाय बिथाङा जुदि इसोरनो गावनि थांखिखौ गथायोमोनब्ला बै सासे गाइखेर फानग्रा हिनजावाबो बे थांखिया दिनै जाफुंहैगौमोन। ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जोंनि जेसेबांनाखि ख्रिस्टियान बिदा फंबाय, बिब' बिनानाव, बिमा बिफाफोर थांखिजों बुंफबनानै दङ, जेसेबांनाखि स्टुडेन्टसफोर गावसोरनि थांखिफोरजों बुंफबनानै दङ, बा नलेज अफ द फिउचारनि थाखाय थियारि जानानै दङ ना, फै जोंनि थांखिफोरखौ, जोंनि फिउचारफोरखौ जों इसोरनाव जोङो गथायनि, जोङो बोर बिनानै लानि, जेन' जोंनि मावनो साननाय थांखिफोरखौ जों जेन' बा नोंथांमोना जों बयबो मावफुंजोबनो हायो बे थांनानै थासान्दियाव। आरो मा मावफुंजोबखांनायनि उनाव जेन' जोङो गावनि बिमा बिफा, बिदा फंबाय, गावनि न'खर, गावनि मण्डली, गावनि मिनिस्ट्रिफोरखौ लानानै जेन' जोङो रंजानो हायो इसोरनियाव। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों अरायबो जोंनि उद्देश्यनि लागै, जोंनि थांखिनि लागै जों इसोरनाव बोर बिनानै लानो नांथारगौ। जों इसोरनो गथायनो नांगौ, इसोरनाव जों बिनो नांगौ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दहाय जों बा आं एसे गिबियाव नोंथांमोनजों शेयार खालामबाय, जोंनि जे ड्रिम्सफोर, बे ड्रिम्सफ्रा, जोंनि मावनो साननायफ्रा गासैबो जोंनि साननाय बायदि जाया, माने इसोरनि इच्छा बादिसो जायो आरो गासैबो इसोरनि आखायावसो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो जों इसोरनाव जोंनि थांखिफोरनि थाखाय बोर बिनानै लानो नांगौ, जेन' जों मावफुंजोबनो हायो, जेन' जोंनि थांखिफ्रा जाफुङो। अब्ला बे भिडिअनि गेजेरजों, बे एग्जाम्पलनि गेजेरजों आरो बे मोननैसो बाइबेल सिरिनि गेजेरजों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोनखौ बेखौनो आङो रिक्वेस्ट खालामो, बा नोंथांमोननो बेखौनो आङो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै बे बाथ्राजों नोंथांमोनखौ बेखौनो बुङो, फै जों ख्रिस्टियान जानायखाय जोंनि थांखि, जोंनि उद्देश्य, जोंनि थांनानै थानायफोरनि थाखाय इसोरनाव बोर बिनानै लानि, जोङो गासैबो जाफुंनायफोरबायदि। थ' हामबायसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे सोलोंबाय, मोनदांबाय आरो दिनैनिफ्राय गाव गावनि उद्देश्य थांखिनि थाखाय इसोरनाव बोर बिनानै लागोन। आरो बे इसोरनि बोरखौ मोनखांनायनि उनाव नोंथांमोना नोंथांमोननि गावबा गावनि थांखिखौ मावफुंनो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो बेखौ मिजिंथिहरबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।